खुलुमबाय स्टुडिअ आं दाय दं राजीब बसुमतारी बे समाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा गोबां बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरा एबा सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव बुंनांगोन जे जों फैगौ लोकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दान बेनि गेजेरावनो माखासे राजखान्थि दोलोआ गोबां गावनि दोलोखौ गोख्रों खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे समावनो बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहाखौ नुनो मोननाय जादों। मोनसे गामिनिफ्रायनो 140 नखरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान नुनो मोननाय जादों। थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा मोनसे गामिनिफ्रायनो खमैबो 140 नखरा इउपिपिएल दोलोआव थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव दिनै 140 नखरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे समाव बुंनांगोन जे बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाव गाव दोलोनिखौ गोख्रों खालामबाय थानाय समावनो बिपिएफ दोलोखौ नायनानै एबा बिपिएफनि मददगिरिफोरा 140 नखरफोरा इउपिपिएल दोलो थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै एबा इउपिपिएल दोलोनि खामानिखौ जौगानाय खामानि मावनायखौ नुनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनो जाहैबाय चिरां जिल्लायाव बिपिएफनि गोबां मददगिरि बिथांमोना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायावहा इउपिपिएल दोलो थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फोरमायबावदि बे समाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। लोकसभा बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा गोबां हेफाजाबगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान जाफैदों। गोबां बिपिएफनि हेफाजाबगिरि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों दिनै रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव। चिरां जिल्लायाव बिपिएफनि 140 नखरा जगदान होफैदों। थारैनो बुंनांगोन दिनैनि समाव लोकसभा बिसायख'थिनि गेजेराव आरो माखासेल' दानसै बिनि गेजेरावनो बिपिएफनि गोबां हेफाजाबगिरि बिथांमोना प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ मोजां मोननानै जगदान जाफैदों। नंगौ बे समाव बुंनांगोन चिरां जिल्लायावहा 140 नखरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बे जाहैबाय चिरां जिल्लानि 13 नं चिरां दुवार समस्थियावहा बियाबनि अन्थाइबारि गामिनि गं 140 नखरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायनांगोन दि 13 नं चिरां दुवारावहा 140 नखरा गोबां एबा गोलाव बोसोर बिपिएफ दोलोखौ जगदान होबोदोंमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ एबा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै 140 बिपिएफनि मददगिरिफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथिनायाव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङा लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एलपि स्कुलफोराव वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथार केक। गोथार जोनोम सान फालिथाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्ट बेलकुसियाव थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथार केक। बे गोथाव मेजेरनाय केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनानै लायो आरो बिथांमोननि फन 767601251888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड
confectionery, restaurant of cake,